जों साइमानो 12 तारिखआव जोंनि टीआईएसएफनि हयते जों बन्द दाखंमानि रोड ब्लक दाखंमानि रेलवे ब्लक दाखंमानि आउन परे आबुनि सारिगो कायसा मेसेज हाइमानि जोंनि स्टेट गभर्नमेन्टनि हयते जे आगिनि आहाय तंमानि न अमा हायके न उंनाय किन्तु हाइपनो चिनि बररक चिनि तिप्रासारक जे प्रोटेस्ट खायनो रकमनो क्लियारिं सुयाखौ आमनो क्लियरिफिकेशन खायनान बागै जों तिनि प्रेस मिनो दिंमोन जों साइमानो चिनि स्टेट गभर्नमेन्ट हयते अ डिक्लेरेशन दिजाखा जे आगिनि आहायके नंनाय हिनि हाइपानो जोंबो सावो जे जोंबो क्लियर जाखौ बरक तामस हाया आबन बागै जों बंनो आपिल खायनाय बरक जाते गेजेट नोटिफिकेशन दति रिथुं आबुनि यागुलो बरक क्लियरिफिकेशन खायतुं कारण आमो बेलेनो चिकन सासाके बरक साइदिमानि आसे क्लाइसा साके जों टीआईएसएफ रक आमनो बुजिमाय खबा गसिना हायाको ते आबुनि यागुलो जों जरा एग्जाम लिरनाय दिनै नुखा सीबीएसई बोर्ड जतनो बांला क्वेश्चन हायका हाइपानो जतनो रोमान स्क्रिप्ट सैमाका बेलायनो चिनि टीआईएसएफ नि बा चिनि जे टीआईएसएफ ते चिनि लुकरक जे प्रोटेस्ट खायमानि आमनि न फलमो ते जों नायना थाका हंकाय जों ताबुक चिनि इंडिया नि सिचुएशन जुदि नायना थाका हंकाय जों चिनि इंडिया देशो जतनि सलाय बरक गोबांगो जों गनि जाबो हाइपानो बेलायनो लासिमा सिंजाकक जों चिनि एडुकेशन सिस्टेमो चिनि एडुकेशन पलिसिओ जों ताबुक पूरा वर्ल्ड जों 155 नम्बर किन्तु बरको खाय चिनि 1 नम्बर क्लायो जों बेरायनो लासिमानि सिंजाकक चिनि पाकिस्तान जे इंडिया नि बरक आबनो दुश्मन हिनि बा चिनि शत्रु हिनि जों मानियो बरक से चिनसले साखावा एडुकेशन सिस्टेमो सगैजाक 2-3 बছर सकां आनि कखामनो जे जों अ जे चिनि एडुकेशन सिस्टेम न जों तेक्सा डेभलप खायना दरकार एडुकेशन सिस्टेमो जों ओनली चिनि इंडिया नि जे जीडीपी ओ जों 2.9% सिमसो जों खर्च खायो जों जुदि नायना थाका हंकाय चिनसलाय जे नाइबरिंग कान्ट्री तमनि भूटान रक नेपाल रक चाइना बरक जतनो चिनसलाय अनेक एडभान्स बा गिलाखाय रां खर्च खाय परिनानि बागै जों परिनानि बागै जुदि टेक्सा खर्च खायका हंकाय खर्चनि कखाय सामानि कारण खामोसे जे जों ताबु जतन साइतंगो क्वेश्चन पेपर सापंनानि कक बय सापंनानि कक आमन बागै मासाव बय टेक्सा रां सोबाय बय टेक्सा इंलिश बाय बा रोमान स्क्रिप्ट बाय प्रिन्ट खायतुं चिनि क्वेश्चन पेपर रोमान स्क्रिप्ट बाय प्रिन्ट खायतुं जों जे जागाव जों डेभलप इंडिया बा डेभलपिंग खायना हिनि जों आसाखाय अमनो ख्लाय दङ बा अमनो जों कक साइ दंखाय चिनि जे टेक्सानि बागै चिन परासुनाबो नजर दिथुं चिनि परासुना खायतेनो नजर दिथुं कारण जों दिनै गोबांमा त्रिपुरानि स्कुल लगो जों बेरायखांखाय नुगो आजागा सदै नक गरै तिनंजांनाय गरै आथुंनाय बेन्च गरै फेन गरै कारेन्ट कामखाय गरै जों गोबांमा स्कुल लगो थांका ठीक आसे सोला रक्त सदैनानि बागै मेनेज खायसिमानो किन्तु हाइपानो बुरि बरकनि बागै सदै नक गरै सदैजांनो जबर जागाखै दै नोंजांनानि बागै फिल्टार अनेक जेगन जाक जेटा स्टुडेन्टनि केपासिटी बाय आमो इंया अमा हाइकेनो जों स्टेट गभर्नमेन्ट नो सानमो सुङो बारक जतनो क्लियरिफिकेशन दिथुं रोमान स्क्रिप्ट नीति जोंनो गेजेट नोटिफिकेशन पब्लिक नो फुंनांथुं जोंनो फुंनांथुं कारण बंनि आबु हुबाय सिमिन सामाबाय अमो प्रब्लेम सल्विंग याको हिनि जों खाखायो जों गेजेट नोटिफिकेशन रिवै पब्लिक नो ताई जे चिनि टीआईएसएफ नो जे जे प्रोटेस्ट खायमानि बं जतनो क्लियरिफिकेशन दिथुं बरक साका जों बंनो वेलकाम खायो बंनो हामबाय जानुगो किन्तु जे ऑफिशियल सिस्टम तमनि जे ऑफिशियल प्रोसेस तमनि अमबाय बरक कंप्लीट खायना निथुं नरक नि तामो कोर डिमांड तमनि तामो मानखा ते सेलिब्रेशन तामने बाय खायजाखा चिनि डिमांड तो अमनो तमनि चिनि डिमांड अमनो तमनि जते रोमान स्क्रिप्ट बाय टीबीएससी एग्जाम रगो मा सैतुं टीबीएससी एग्जाम जों सैनानि स्टूडेंट रक जाते बांला बाय जे नर नुखना चिनि अ जागाव जों टीबीएससी ऑफिसो थांका आफरो पुलाखाय बांला बाय मा सैनाय हिनसाव नेक्स्ट टाइम बतेसे इंग्लिश बाय बांला बाय सैमानाय हिनसामानि आबनि यागुलो बतेसे बांला बाय सैनाय हिनसाव आबनि बागैनो जों चिनि ऑफिशियल प्रोसेस बहुत कागज जमा रिखा मेमोरेंडम रिखा एप्लीकेशन रिखा माने ऑफिशियल प्रोसेस थे जों बेलेनो थाङि नायके किन्तु हाइपानो जों नुखा जे ऑफिशियल प्रोसेस रिमानि बिसिङावनो ब मानियांगै जों लाहार कासुनानि बागै जों बाय दंखा लाहार कासुयै जों अरो सारिगो नुखा चिनि अजे चिनि टीआईएसएफ नि बरक लामा कासुमान टीआईएसएफ रक लग रिखा गोबां सिविल सोसाइटिस रक लग लिमानि यागुलो आफरो सारिगो कायसा प्रेस मिट खायका बरक स्टेट गभर्नमेंट रक जे आगिना हायगोना थांसिनाय nga bo aro clarification clear ke sayako agin ke tam thangsinai amki permanent nangnaय nagi শুধু khonan bagui dengnai na o year ni bagui dengnai na phainai je bisi tomone amon bagui ngai जों amoni clarification sano jate bo borong gazette notification dithung te chini joto lukurokno saimani tung borok tam nai ama haikai borok bukhawa public ni bukhawa meeting ma ta tonthung te celebration ni kok kangkai celebration ke bo khayako celebration angno mane जों TISM ngi जोंनो step na hari amno bondo ring mani
celebration खायखांगे जों खायखामो बाजार फुटे दिखाम गति बागै सालायखामो हायफानो जों तो celebration खायाखो बोरि बर रक सिन आम बर संर बरक नगनि आसक अंकरिया नगरन तंलाय जाव थांलाय किसा बरक खबर नक खानावै बरक किसा एक्साइटमेन्ट दम सालाय आसन किन्तु अल त्रिपुरा मो एक्साइटमेन्ट बा celebration हिनि जों बालाय हुकुम 12 बन निसका त्रिपुरा प्रदेश बीजेपी नि मुख्य प्रवक्ता बसाका कासे प्रेस मिटो ओ जे रोमान स्क्रिप्ट फर कॉकरॉक जे मूवमेंट अब कैसा पार्टिकुलर कोनो पॉलिटिकल पार्टी नि विंग्स स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन से अब डिमांड खाइबनी ओके अब के पब्लिक डिमांड ना कि कोनो पार्टिकुलर कैसा पॉलिटिकल पार्टी नि विंग स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन न टाम सानाम सम नरक जतन साइमान तिसिन लुग्रबो साइमान त्रिपुरा मथा त्रिपुरा सारनि मानथायनि बागै फाइट खायतो त्रिपुरा सानि मानथायनि बागै फाइट खायतो आबन बागै चिनि गोबां विंग्स दं त्रिपुरा मथानि चिनि त्रिपुरा मथानि बुरि बदल दं त्रिपुरा मथानि टीएफ दं त्रिपुरा मथानि वाईटीएफ दं जोंखाय रोंसोरनाय दं बदल माने जोंनो रोंसोरनाय दंनि जुदि कोनो जंजाल दं हांगा बंनि कोनो प्रॉब्लेम दं हांगा आमनो नायकानिखाय आमनो बाहायखाय ओवरकम खायमान आमन बागै जोंनो दायित्व जाखा ब जुदि साकांगा आमो बिनि बागै पॉलिटिकल बिनि बागै इंनि माना सिन बागै पॉलिटिकल जा सिन बागै सिन बरक नि मानथाय सिनि त्रिपुरा सा बरक नि रोंसोरनाय मानथाय आमन बागै जों फाइट खाय आमन सलाय साकां मन नुखना खुवाय आम जायो सिनि बरक दशरथ देव मेमोरियल कॉलेज ऑफ बुजांमानि बंनो कुनु खाया जों टीआईएसआव थां बुजाका बुजाय बंनो पुलिस केस लिखा बरनो साकाबो खोनाया जों लामा कासुमान या गलसे आफ्रो बरक अरेस्ट खायो जेफोर जों गवर्नमेंट नो प्रेसार दिखा आफ्रो बरक अरेस्ट खायो बरक साइमान बं बागै पॉलिटिकल ना सिन बागै पॉलिटिकल सिन बागै सिन त्रिपुरा सानि मानथायनि बागै जों फाइट खायो आ जागा तो केबो जों तंतौ जागै हिमदि पिकनिक चालायगोन ना ताक तो पिकनिक सीजन पिकनिक चालायना जों पिकनिक जानायनि थांया केबो हिमदि खिचड़ी सं चालायगोन दल खातिनि हिंद आन्दो थांया जतनो जान सामुं खिबै इम्पोर्टेन्ट सामुं खिबै गोबां मा त्रिपुरा सा बरक आदिनो लाइलिया पुलिस साख्रि खायनाय थुं फौजी खायनाय थुं बरक सिरिस आदिनो अफिसर को थांलिया अमो तामबा जों अर कोनो पॉलिटिकल फायदानि बागै अमो जत मिलिविनो जिनि टीआईएसआव या प्रिसेका आमने लगे सुनो लगे दिका टीएसएफ ते सिविल सोसाइटी जत मिलिन हम चिंती पर्सन मागे फाइट करी और कोनो पॉलिटिकल एजेंडा करी अच्छा नाउनि नक तो गेजेट नोटिफिकेशन सिल खाया नक तो सगां सामाने कोनो राइटिंग रिया सासि रूट ब्लॉक खायनानि रसायानि साव के न ये तो सरकारबो गेजेट नोटिफिकेशन सिल खाया बुखो बासिनि प्रेस नि छाव माइसि न माबा सखि बता मगा हते रसा न कागज सगां सामाने न माने चिनि टीआईएसएफ नि फानो गासा कमिटि चिन सामजांमानि रोमान स्क्रिप्ट मुभमेन्ट नि बागै सो जों कमिटि नि डिसिजन मा खानाय आबोनो यागुलो जों चिनि जे लुकरक त्रिपुरा बासिरक जे हामिया साया बा जारा आसे प्रॉब्लेमो कलाइखा और लामा किसा कासमानि बागै ते चिनि फाइनाल सालो चिनि बोर्ड एग्जाम मतो जों थिंना एकदम स्ट्रिक्ट खानो खायनाय हिंतमोन किन्तु जेफोर नुजागै दंखा चिनि मकल बसकां नुखा गोबां रुगिरक एकदम सिरियास जों जतन कग्रिमा मतन केबो चिनि त्रिपुरा सा लाइलिया किन्तु बं बागै प्रॉब्लेम थाका गोबां बरक नि आफुर फ्लाइट नि टिकेट तमनि बरक कैंसिल होनखा जों गवर्नमेंट नो रेसपेक्ट रिवै ते चिनि कमिटि नि कंनो जों रेसपेक्ट रिवै जों एटलिस्ट बंनो किसा टाइम दिखा बरक साव टाइम किसा रिगादि जों अमनो मैनेज खायनाय हिनि चिनि जेहेतु चिनि ऑनरेबल सीएम चिनि बुबाग्रा बेकक सायो अमर कक साका जों आमन बागै नमनो र साका किन्तु जों जुदि गेजेट नोटिफिकेशन माया हंखाय जों जबा अंखरनाय तेसा जों रेडी दङ ताकफाम ताम दङ the indefinite strike ni meaning to green hingkang kha abon baga public osor dong je jiru ni simi cheng mani jiru ni pai dong kha indefinite strike माने ताम जों तिनि सालसा स्ट्राइक खारि का खाना रसा कामया बोले जे मा एसा स्ट्राइक चलि दङ abon no to sajab rosa kim ka hangka ba जे मा एसा चलि दङ बोलते media aw sajab dong kha jiru ni simi cheng mani jiru ni pai rakha different strike kun meaning se अमो कोनो जिरो या तिनि जे सीबीएसई एग्जाम जे इंग्लिश बा रोमान बाय सिका आमो तो नरं नागि टीबीएससी परीक्षा पुरो रोमान बाय मा देमा सैमा मा सिया आफुर नक सादिदास न आफुर जुदि बर मा सिया हंका स्टुडेंट मा सिया जों गसिनाय जों नं थानि माप साननाय आफुर जुदि मा सिया आफुर सादि नक नास नाय को साबो से kelayo roman script te bengali script by porimani simani kok brok tini salsa niya agini simino roman te bengali kini pen pori ushui phaimani so katal kun achievement to nugya omon public ni call ne ko public education ta katal achievement nugya hini amo sakai to bul karon tang hinma naidi जों जेफोर त्रिपुरा बोर्ड अफ सेकेंडरी एडुकेशन थांका डाइरेक्टर जेफोर बार कक साका बनो कयमुंब्ला याफारका आफुर ब सामानि पुइला बेंगली में मासिने आबन बागैसे जों कयमुंब्ला याफार माने तापर लास्टली एग्रिंग माने बांला उसिने इंग्लिश उसिने हिने हाइपानो बतेसा लास्ट सते बिनि बयान पाल्दो देखना बांला बाइन मासिने हंगाय ताबु जुदि जों सबा खाय हंगाय ताबु जुदि जों लाहार कासु हंगाय तिनि केबो अर चिनि रोमांस के मासिक रकम अमो तो चिनि अचिवमेंट जों अमो तो इन हिनमाया अमो तो चिनि प्रैक्टिकल ब्ले एग्जाम फुरु जतो कामियाम सयनो एग्जाम रिनाय तंगान नरबंनो सोंदि मारिया हंगाय आफुर जों सादि आफुर जों साबानो 0 थामानो 0 नायगाय ताबु जरा
সিমানে জরাতৈ গভর্নমেন্ট এ বখাতৈ বাংলা বন মা সিনাই হিনে ওমহাই কুবুমান ওমহাই কাসিফুনা নোটিফিকেশন করিখন ইনকে সব বাংলা বন মা সিকামন ওবাহাই তো কোনো কগিয়া বড় ত্রিপুরা বোর্ড অফ সেকেন্ডারি বোর্ড অফ সেকেন্ডারি এডুকেশন তাবুস জরা কাসিফুন নোটিফিকেশন করিখন যে বাংলা বন মা সিনাই ইংলিশ বে মা সিয়া সো আজ কক সামনাম তো বারবালিসি ইনকা আমন বালে সাথে যে জিরুন সিমি চেংমনে জিরুন পায়ো নয় আজ বারবালি যারা হিনি সানাই রক বা যারা বারবালি হিনি মানসুক পাওনাই রক বং বাগাও কক কাইজন সানাম জঙ্গান ত্রিপুরা বোর্ড অফ সেকেন্ডারি এডুকেশনनि বং থানিছে ইয়া স্টেট गभर्नमेन्टनि आन्डाराव सामो चलियो जुदि बरक जुदि साखायखाय जों जुदि चबा नखर जाहांखाय तिनामन खायखामु दिनै जोंनि गोबांमा साखाय साथाकतै ताबा आगुलि रग जोंनि गोबांमा तिब्रासार साथकपित खायजागि दं आमो कि बरक सैसि देखायबा जों नंमा साथकनाय होननाय बरकबो तामो खायसि फुनुगै दं बुले खाय फुनुगै फानसे जों तिब्रासार कुनु खायमिया आमो तामोबा आमो चिनि जों तिब्रासा आगुलि जारा तिब्रासा गोबांमान दं किन्तु तिब्रासा जों थानजागरि केबो बुजागै दंखा केबो कुन खायजागै दंखा हायनो साइडथिखै नाय जिमिन हिमि थां जों जुदि आ जागा थाङै बोजाखा हांखाय जों जुदि थानजागा बोजाखा हांखाय बरक कुन खायमंला ओंगाखमो कारण चिनि आगुलिबो आगिनि सिमि जों मनुगै हायका आं आगुलिन तरो आगुलियो तिब्रासार अनेक थानजा दंमानि आगुलियो तिब्रासार अनेक रेसपेक्ट दंमोन किन्तु थानाय बिसि कयेक बिसि रमै अमाहाय किसा चेंजेस नुखा हायबन ताकतेसा अमनो सेटल खायनानि चेष्टा खायदों তিনি টিবিসি নিতেदा दिनै सिबिएसइ नि एग्जाम नुकजाखा माकाट स्कुल खरसा स्टुडेन्ट ब्रै बजेफोर एग्जाम रने थांका बजेफोर साका आं बेंगल स्क्रिप्ट बाय कफदिया आं रमान बसिने हमप्रो खरसा टिचार बन कासुका नों बांला बन मासने बिहे जेहेतु नों बांला मिडियाम नि इनके बाफ्रो क्वेश्चन पेपर परिमे नों के इशु तो प्रो खरसा टिचार न सामका बिस खना माने क्याबा स्कुल नि होते इंग्लिश बाय रमको बांगली बे परि खरनाय ओम हाइ टिचार प्रोवाइड खजलिया ओ पाति मु ओ कक्सिदे मु तुमु कुबै इंत खांगाके नर्टिया एसेन बखते बम हाया फ्रिसनाय जों अमनि बागै आगेबो साजाक दङ जुदि एग्जाम सेन्टार बांला बाय तो ताकला दिसिने कारण आसे फाटचाकै आसे गोबांमा क्वेश्चन पेपर इंग्लिश बाय रोमान्स के सापुनानै आसे माने कलाया जोंबो एग्रि खायना का ठीक आसे ताकलान बागै बांला एफान दिसि दं किन्तु आजान टिचारक बावनो हेल्प खायनानि कक जुदि बर हेल्प खालिया खाया हांकाय बा नंग कोनो एग्जाम रग नंगनि रिथानि प्रॉब्लेम खांकाय जों साजाक दङ सिनि टीआईएसएफ नि पेज दङ फेसबुकआव आजागा नरक नंगनि एड्रेस नंगनि नाम्बार किसा सेन्ड कर हदि जुदि कुबि नंग खांकाय जों बंनि बागै एक्शन लानो कारण तांगि हिनबा चिनि राइट टू एडुकेशन चिनि इंडिया नि आइननि आन्डाराव जिकलायो नगर राइट टू एडुकेशन आन्डार ताम खालाम तो साइमन नांगन ब शिक्षक तुति जुदि आन्ति खायगांगा आम बेलेना साया जों अमनि जों दरकार नाका फाइनाल सालो थाङो जों बबाय अमनो क्वेश्चन क्वारी खायनाय जों तिनि एग्जाम हिनै एग्जाम हलो हामानि आउटसाइडर रक साया जों आमन बागै जों तिनि कोनो स्टेप ना हालिया जों फाइनाल सालो दरकार नाका जों बबाय थाङो मालायनाय स्कुलाव थाङो मालायनाय बिसि चाल जाबले गानाव नाम तो आसराय रमान बायना आंसर खायनाय माने केबा स्कुल टिचार बायना बसाता खनो रमान बाया बांला बायना आंसर खाय हयतो बा ब जे टिचार तमने ब साइमियाना जे रुल्स पाल्टो जाकति थांमानि हयतो बा ब आमनि ब कायसे शिक्षक शिक्षिका आंनि फानो आमो बागै एवेयर गयाना ब साइमान दरकार ब साइमान तो जों साइमियाङै जों थाङो साइमान निबान आसल दिन रमै जे रोमान स्किमनि सभा बतानि साइमायांनाय ब साइमिया आमन ताम बागै साइमिया आम बस साइमान आम तो जों साइमिया जों थाङो बनो सोंनाय ता आमन नों ताङै साइमिया जों बनो सोंनाय जो स्टुडेन्ट कि बबिन प्रब्लेम नङै तमै बखि एग्जाम बरिया न फाइना नांसना तैदा एग्जाम रिन तां हाइनसा नों एग्जाम तो मास मारिनाय एग्जाम आमन बागैन साखै एग्जाम जुदि मारिया खाय आरो टिचार बाय साइ जुदि न्याखै सुनो सादि कष्ट खाय जों किसा लेट खाय सगिया न दरकार नाखाय 1 घन्टा 2 घन्टा फन लेमना हायपनो जों थाङै सगिनाय चिनि तो अथॉरिटी चिनि दायित्व दङ जों बावनो एग्जाम रिन जों थाङै सगै बावनो खायरिनाय जों तो गभर्नमेन्टनि गेजेट नोटिफिकेशन बिसु दिन जति लासिमोन जों आबन बागै जों कक सालाय दङ आं अलरेडी चिनि ताबु जे मिनिस्टारनि परे एडुकेशन मिनिस्टारनि परे जे सेक्रेटारि दंमोन बबाय थाङै मालायखा आमन बागैनो जों डेभलप खायनान बागै माने अ जे कक बरक सब्जेक्ट न डेभलप खायनान बागै अमनो बय जाते इंग्लिश बाय साबक दं जाते चिनि क्वेश्चन पेपर बाय इंग्लिश बेंक थुं आमन बागैनो जों ट्राई खाय दङ बे गेजेट नोटिफिकेशन नि बागैबो जों गभर्नमेन्ट को ताबु नंग तरफ आपिल खायका बरक बाय जोंते सालायनाय बरक जुदि न्याखै जों चिनि सामु खायनाय बरक बं सामु खायदों थांनाय बारफोरनि स्ट्राइकआव आबोथ' स्ट्रक आरो तो एनाफ पार्टिसिपेट खायका पुला ऑल ओवर त्रिपुराव जों नायना थाखांखाय जों थानि फटोस दङ जत स्कुल कलेज नि स्टुडेन्ट अफ फाय बेलेगेन हामबाय हाइमेन बागै कारण बरबो बुजिखा जाव सबा तामनि बागै से इम्पोर्टेन्ट चिनि आमानि कगनो बानस्रिनांगन बागै चिनि आमानि कगनो सैनानि बागै अ सबा आमन बागै बेलेगे हामबाय सो जों जे नंमानि जतनो काम गनगायनो पालाय लेखा बे स्टुडेन्टस नो बेलेगेन हामबाय जों लगै नरगनि नेक्स्ट स्टेप तामनाय जों नेक्स्ट स्टेप आमनो जों दाबो कक बरक सब्जेक्ट नते चिनि अफिशियल्स बाबे जों बोसोर डेभलप खायमान जों आमन ट्राई खाय दङ जों आमन बागै न जसो दति मानसा जों आमनो चिनि पार्टी नखराव चिनि सिजां नुजाराव जों कक साइ दङ ते जों रिसार्च खायमान यागुलम बसायमाका जे ताङै जों फाटचाका रसायरिका
karon chini Tripura sarong bisingo kongma agi mantri minister rok thangjak tongo aboni yagulo aro kobongma assembly o tongnai borok tongo borokni khuktibo जों saimaka je minister rok kono statement nikha hangkai am automatically no kam stadung thanani surung thangoni amte hini जों saimanka amon bagui no जोंgo chini public ni dukho kosto no nugui te chini Tripura ni je amoro no nugui situation no nugui no जोंgo bondon no rosau जोंbo asok phat jagai ek heto जों afro logi logi nong press meet khari kamo जों joto kisu jachai khaise tini nong buskang khai जों aso jor teke जोंbo harmani